खाथ्रा गोजौ गाखोबायเอาหน่อยค่ะนั่นว่านี่ช่างเช้าช่างเช้านั่นว่านี่มาไปดีช่างบ่กุโจมินิไอ้คู่เรียนนั่นนี่มามึงทำได้แบบมีตัวเล็กมันบนหน้ามือเคลือบใส่ดอกมีอะไรมือเคลือบใส่เรียกมาที่มือเคลือบใส่ว่าแค่นี้วะมาไอ้กูรีบบอกใครคือนั่งไปเลยसारी शरीर की ताकत चली गई है गुजुसनाव थांबाय ओंखाररोङो बियो हाथारलां र' खनसे खोबावनां आइ नांबायमोन थैसिगोनलां देनजार गोजौसो थांफिनबाय नाङालै आंनि खुबैनाया माबानि अखा लागायनांगोनदां सिंखौ गाथिनांगोन नोंसिना गोजौ गोजौबो दा आंनो थिखांनो हायाना गोजौखौ खादोंमोन गाबोन सानसे बावनानै 1 लिटारल'सो गैला रडखौ मालाय गाबोन लायथोंसै फाथारिङाबो जोंहाथ' मोनसेबानो थोगोन आं गासै दा सिमेन्टआ आं मोनहैनांगोन जोंनिखौ बे लिटाराव थोआहाय बिराद खख्रा होयो बिसोरो बे नङा ओरै सिमेन्टआनो मोनफा सफैलांबायसो दाना दाखोनाथ' गोमोसो माबा हाला माथा बादिसो नुयो आं खादों स्टारखौ बायखादोंमोन आङो जालामला बायबा मोनगोनसो आं रिटार्न हरफिनगोन
आं खानाया फैसा ए फैसाया न'सो मालाया ओंखारबाय, लांजाय ओंखारबाय। लांजायखौ गरब'वाखै आं अनानै लांजाय थांजाय मोनलै जखर फैसा मोनलै जखारि फैसा औ जानो जोंखौ मानि हाबदोंथाय हाबदों 200 बेसेबांबा हाबदों